लायबाय स्कुलाव थांनो अखा दोमैलु दे बिराद मोजां जादों दिनै दिना गारि लांफैबाय दा जोंनिया हाय एभ्रिवान गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबावहरबाय आथिखालाव नोंथांमोना मोजां मोनदों थ' आंबो एसे गेजेर खन्द'आव आरोखि मोजांबो गाज्रिबो थाबाय थादो लोगोफोर जों दा स्कुल फारसे थांफिनसैलाय बाजाराव एसे खरस खालामनांगौ नालाय बाजारावबो एसे खरस खालामसै थ' नायलांबाय थाबानो जाबाय नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबाय गाइसमोन नै सावथालबारियावसो दंफैलाय जोङो लोगोफोर मैया नारें जानाया उदै गाज्रि जानानै एखे बाजौफैनांदों जाबो दोनबोनाया आंहा खोथासै उदैयानो मैया नारें जाबाय दा गाज्रि खिनाय बाज'नाय जाफैदों आरोखि ना लोगोफोर खिनाय बाज'नाय लोगोफोर खिनाय बाज'नाय खिखांबाय ओमफ्राय वासबो खालामखांबाय No. जोंना स्कुलाव फैबाथाय वास माबा सुसु होनफैग्राया बाहायसो नालाय लोगोफोर बेखौनो जोंखौ बबेबा आदा मारिदों बयबो नुयो बिलाय हाजोरा बेयावनोखा फन हरनानै होयो जोंखौ महायबा थाङो होननानै गाव नुथारदों बोरो थुलुआलाय No. दसथाना थांसै ना टिउसन गगोर होनोसै ना माथो उफाय बेखार मानसियालाय बिदि थाफैबाय थायाबालाय नङा होमबा बेखार मानसिया बिदियाव थाफैबाय थायाबा मा खामानि दंबावो आगै इउएननि माबा लाइफ स्ट्रिमाव हाबनानै इउएन नामा इउएननि नांगौ इमारजियाबो मा इनय माबा आंना जायालै बेनि लाइफआव हाबनानै दं आरोखि ना बेयो नै नायगासिनो आगैनि आया सरि आगै इउएन नुदोंना नै आं नोंनि लाइफखौ माबायदि नायगासिनो दङ आगै इउएनआ इउएन नुयोबा क्लासाव मिनिखासिगोन दे आबै आगैया होननो रोङालै आङो सालायानो गिदिङा मानोबा आंबो हाबदोंमोन ओमफ्राय ओंखारबाय आङो बेस्थ'ना ओमफ्राय जोङो बाजार एसे खरस खालामहैनो थांनो नागिरदों आरोखि ना लोगोफोर नायफोलांबानो जाबाय नै बे हाफांफांनि मोखां नै क्या बानसो आयु किकि मास पाइसे सिंग्रा मास पाइसे आरो नंगौना साला गांनैबो आयु किकि मास पाइसे सिंग्रा मास पाइसे ओमफ्राय थाबाय दा गाइसमोन थाबायलाय लांसै जोङो थांगासिनो थांसै आरोखि ना दखान फारसे आगान होलायबाय जोङो 30 थाखानि हरबा जों आरो किमान पाता फलायसै पटल 35 थाखा होनदों माबा थोबसेयाव बेसेबां 40 थाखा नै आयु 40 पाला देसो गावसोर जेरै ओरै सैला खानायाव लाबावबाय सैला खानाय फानदों No.
Lepas saya mau nih horik kembalinya ke sini berapa mana? Mau ada? Enggak. Pindah. Edembadi fase tangan itu sekolah kunana itu ada kunai kukam kunai badisna ni muli nama tu kalau kunai dari sana usah berdekar pun nama itu saya hampir itu kunai dari sana hampir saya ini saya kunai dari film itu na jadi na hampir saya berne jadi na Nampak ni aku itu santai. Nangkapfinबाय लोगोफोर बाय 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 मा गामिनिलाय एडेमबारि आं सालायनोसैलै नों जिङाव थाफाबा सालायजागोन हा लाबो सालायना होमबालाय र' सालायना गय बागाना नस्थ' जाजोब्बाय माथो बायस'जोब्बाय बिसना गय बागाना हो गय बागाना मा बायस'जोबनायलै बायस'नाय नङा बेमार जाजोबदों बेमार जाजोब्बायना बेमार फैदोंना गयनि बेमार फैदोंना जौआव रानाय आरो जोबनाय आंहा एसे सिनारिखौ खेबना हा सिनारिखौ खेबना लानांगोन ना ए जों दाख्लै थांनाया ने ओरै फुख्रि दङनो फैयोबा फैनो हागोन आरोखि ना लोगोफोर सोर सोर थांनो मोजां जायोनो बायो माने बयबो प्रमान मोननानै फैयोबालाय बारियाव ओरैनो बिसोर फैनायखाय फैफानानै आजारावबो मुलि लाना फैबाय आङो लोगोफोर आजाया गगाबो मोनबाय थायो आरो मासाव खनसे लोमजाबाय थायो बेनिखायनो आङो
आज आपण ते सांगितलं लागू चालू आहे